खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 8 मे 2025 बृहस्पतिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोनि साननायफोरा देबोर नांनोबो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। बहाबा दहाबिला लामा सामायाव सांग्रां जानांगोन। मावलांनाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। सोरजोंबा थगायजानोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ। न'खराव दिनै अननानै फैगोन। बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो गोब्राब जानोबो हागौ। गोसोनि बोलोआ दिनै लोरबां जानोबो हागौ। समाजाव नाथाय मान मोनगोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। फरायसाफोरा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोसोनि बोलोआ दिनै बांनोबो हागौ। मावलांनाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। लाइमोनफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। गोसोनि बोलोआ दिनै बांनोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। माबा नङा मोनसे जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। पजिटिभ साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावलांनाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। समाजावबो मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। गोबां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबोर नांगोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ। गोसोआव नेगेटिभ साननायबो फैनो हागौ। मावलांनाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो गोब्राब जानोबो हागौ। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब लानांनो हागौ। बहाबा हान्थियोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन आरो मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानाया गाहाम। बेफार फालांगियाव मोजां। रांखावरियाव मोजां होनजायो। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागौ। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। गुबुननि गोसोखौ नाथाय बोनो गोब्राब जानोबो हागौ। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन। गगा बायदिसिनाजों खस्थ' मोननांनोबो हागौ। गोसोआव दिनै गोनो गोथो साननाय फैगोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ।
कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा होनजायो बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा सोरजोंबा थगायजानोबो हागौ न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो हागोन आरो जोबोर खुसि जागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना बारा मोजां नङा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ गियाननि आंखाल जानोबो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ मावनाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथा फैनोबो हागौ देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो सोरजोंबा नाथाय थगायजानोबो हागौ समाजाव मानहानि जानानैबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ लोगोफोरनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ गोदान थांखि लानो हानाय नङा सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोजोननाय फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन सोरबा मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावलांनाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन समाजावबो मान मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन बहाबा हान्थिब्ला दिनै जोबोद मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन गोसोआव बोलो बांगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो गोबां धोन आरजिनोबो हागोन आरो मोननो गोनांखौबो मोननो हागौ बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागौ समाजाव मान मोननो हागोन बहाबा हान्थिब्ला जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ गोसोनि साननायफोरा देबर नांगोन गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन मोनफ्रोमबो खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन गोदान खामानियावबो आखाइ होजेननो हागोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानानैबो हागौ सोरजोंबा थगायजानोबो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम समाजाव नाथाय मान मोननो हागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा होनजायो नाङा फाङा खरसाया दिनै बांनो हागौ बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन
बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ मावनानै खामानिखौ मावफुंनायाव माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ फरायसाफोरा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो हागोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आरो देहाया मोजाङैनो थागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो दिनै फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों